जालह ब्लक कमिटि VPI दोलोआ दोलोनि मावथिफोरखौ लानानै सांग्रांथि मेल खुंदों। 22 नं खख्लाबारि बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव VPI दोलोनिफ्राय लब कुमार बसुमतारी बिथांखौ बिजाथि महरै फोसावबाय। साननैसो सिगां बिजाथि महरै लाजिहां बसुमतारीखौ सायख'दोंमोन, नाथाय माखासे जेंना जेंसिनि थाखाय बिथाङा फावसयना थानायनि थाखाय फिन लब कुमार बसुमतारीखौ फिन बिजाथि महरै फोसावफिनबाय। बिटिआरनि 22 नं खख्लाबारि बियाबनि खुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै मोनफ्रोमबो दोलोआ सानफ्रोमबो गावनि दोलोनि मावथिफोरनि गेजेराव सांग्रांथियारि लाबोनायखौ नोजोर लाखिनायखौ दोलोनि मावथिफोरजों सावरायनाय बायदिया मोनफ्रोमबो दोलोआव सोलिबाय थादों आरो उफ्रा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै उफ्रा बिसायख'थियाव गाव गावनि दोलोखौ गोख्रों खालामनानै उफ्रा बिसायख'थियाव गावनि दोलोनि बिजाथिखौ देरहाहोनायनि असिलाजों मोनफ्रोमबो दोलोआनो गोख्रों खालामनाय बायदिया सोलिगासिनो दं। दिनैबो जालाह ब्लक कमिटि VPI नि दैदेननायाव दोलोनि मावथिफोरखौ लानानै खख्लाबारि शिव मन्दिरनि जिरायसालियाव मावसुमा मेल जिरायनाय जायो। लोगोसे मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटिखौ लानानै उफ्रा बिसायख'थिनि सायाव सावरायनाय जायो। पार्टिनि VPI पार्टिनिफ्राय आंखौ बिजाथि हिसाबै सायख'नायखाय आं जेबो बाजायाखैमोन, मोजां मोनदों, न'आवबो अजदबो गैया। बेनि थाखाय आं दिनै बिजाथि महरै आं दिनै गसंथिनाय जाबाय। माबायदि मोनदों नोङो दोलोनिफ्राय सायख'जादोंमोन ना? जोंनि बे दोलोनिफ्रायनो सायख'जादों। माबायदि मोनदों नोंनि गोसोआ? आंनि गोसोआ मोजां दा बर्थमान, एख' आं बया सानाखै। देरहानो रोखा? देरहानाथ' गासै रायजो राजायाथ' होबाथ' देरहाखागोनखा, बेखौ मिथिखागौ। बहुदथा मानसियानो जोंनि भटारशिपआव हाबनाय मानसि दं। बेनि थाखाय आङो गोसोखौ एसे थिग खालामना लादों आरो देरहागोन होननानै। मा इसुखौ लानानै नोंथाङा बिसायख'थि फोसावदोंमोन? मा इसु लानानै इलेक्सन? जों दिनै मोनसे भटारशिपआव हाबदों, जिखुनु खामानिखौ जों माबा खालामनानै इसु खालामना होबाय। बेनि थाखाय जोङो बे पार्टिखौ बे जायबा मेम्बारशिपखौ लानानै जोङो देरहागोन होननानै आं बेखौनो आसा खालामना दङ आरो। बेसेबांसो भट लानानै देरहागोन आसा दं? दा होबाथ' जोंनियाथ' मथा मथि 25-30सो मोनगोन आरो। जे जानो गोनां खख्लाबारि समस्थिनि 22 नं खख्लाबारि समस्थिनि जे जोंनि VPI दोलोनि जे बिजाथिखौ जोङो लब कुमार बसुमतारी गलागाव गामिनि बिथांखौनो थि खालामनाय जाबाय। आरो दिनैनि बे मेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानो जे रायजोफोरा दिनै भटार्स पार्टिनि थांखिफोरखौ गोबाङानो मिथिबाय दङ। मा थांखि लानानै भटार्स पार्टिया आवगायबोदों, मा मावनो लादों, बेफोरखौ फ्राय बुजिदों। आरो बुजियिफोरनि गामियाव जों दिनै भटार सजागता सभा मिथिं खुंथिंनानै रायजोफोरखौ बुजायबाय दङ। बुजायनायाव रायजोफोरा खोनानानै मोजां मोनदों, मोजां मोननानै जोंखौ गोबां सापर्ट होबाय दङ। जों दा भटार सजागता सभा गामि गामि मिथिं खुंबाय दङ। मानो होनबा रायजोफोरा मिथियैनि थाखाय दिनै भटार पार्टियाव भट होआखै, भटार पार्टियाव जगदान होआखै, भटार पार्टिनि लक्ष्य उद्देश्य मिथियाखै। बिनि थाखायनो भटार पार्टिखौ नेग्लेक्ट खालामदोंमोन। नाथाय भटार पार्टिखौ नेग्लेक्ट खालामनाय मानसि खमिबोबाय दङ, जों नुबाय दङ, मिथिबाय दङ। गोबां मानसिया भटार पार्टिखौनो लास्टआव सायख'नानै लागोन, जों बेखौ रोखा नुहुरदों। जोंनि खख्लाबारि समस्थियाव जोंहा मेम्बारशिपआनो फ्राय 25-30 हाजार दङ। जोङो काउन्ट खालामदों। 25-30 हाजार माने मेम्बारशिप दङब्लाबो जों बेखौनो बुंगोन जे गोबां मानसिया मेम्बारशिप जानानै दङब्लाबो बेयाव जोंनि थांखिफोरखौ मिथिजोबाखै। मेम्बारशिपसो जादों, खिन्थु मिथियैनि थाखाय गोबाङानो भटार्स पार्टियाव भट होआखै। बेयावदि भट होनांगौ, बेयाव भट होयोब्लासो गावनि अधिकार बिनाय जागोन, बेयाव भट होयोब्लासो रांखान्थि उदांस्रि भटारशिप बिनाय जागोन, सरकारखौ सोमावग्लुंनाय जागोन। बेखौ बुजियैनि थाखाय जोंनि भटार्स पार्टियाव किसु मेम्बारशिप जाना दङब्लाबो दिनै भट होनो थाखाय रेडि गैया। आरो जोंनि नोजोराव जोंनि जाय मानसिफ्रा भटार्स पार्टियाव मेम्बारशिप जादों बिसोरखौ लक्ष्य खालामनानै गुबुन गुबुन पार्टिनि मानसिफ्रा दिनै न'खर न'खर थांनानै बबेबा लामा दथायाव लोगो हमनानै गोबांखौनो अनेक बुंनानै जोंनि मानसिफोरखौ सोखाबाय दङ। मानो होनबा जेबो होनो हाया, जेबो जाया, बेयाव जेबो मोना ओरै होननानै जोंनि मानसिफोरखौ थगाय भटखौ लांबाय थायो। जाय मानसिफ्रा होनो गोसोमोन बिसोरखौबो बेबायदिनो गोबां माने बेले बेजे सोसननानै होदों गुबुन पार्टिनि जे लिडार आरो केडारफोरा। सरकार दानो थाखाय नङा, जों सरकार दानो थाखाय बेहाय बिजाथि थि खालामाखै। जोङो मथथे खख्लाबारिनि जानानै जे जोंनि भटारफोरखौ खख्लाबारिनि जेसेबां भटार दङ बेखौनो जों मिथिहोनो सानो जे
भटार पार्टिया जे मोनसे रांखान्थि उदांस्रि मोननायनि गोख्रों मोनसे सोमावसारनाय लाबोदों बेखौ जों मिथिहोनो थाखाय जोङो बेहाय जोंनि पार्टिखौ फोथांना लाखिनायजों लोगोसे आरो रायजोखौ मिथिहोनो थाखाय जोङो बेयाव बे बिजाथिखौ थि खालामनाय जादों। देरहानायखौ जों रोखा नुहुरो आं दहाय एसे सिगाङाव बुंलांदों 25-30 हाजार भट नाङा देरहानायनि थाखाय गतिके जुदि जोंनि सदस्यफ्रा बुजिनानै होयोब्ला देरहानायखौ रोखा होननानै आं बुंदों आरो जोंहा भटार सजागता सभा मिटिं सोलिबाय दङ दैलि सोलिबाय थागोन बे सभानि गेजेरजों गोबां मानसिया जोंजों प्लास पइन्टआव फैबाय दङ। लाजिहां बसुमतारी बिथां जोंनिनो खाथिनिनो अदालगुरि गामिनि बिथाङा गोबां हेंथा मोननायनि थाखाय जोंनिसिम अजद दैखांहरदों जे आं जाथ'लिया नोंथांमोना गोदान मानसि दिखांदो जोंहा न'खरनिफ्राय हेंथा दङ गतिके पार्टिनि हेंथा नङा गावनि न'खरनि हेंथा बिनि थाखाय बियो दा जाथ'ला होननानै जोंनो फोरमायदों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360